सथाम सब्रै खालामगोन आं मिथिबाय आंनि पावारखौ नों मा सानदों हा मा हौवा साथाम साब्रै सोलायबाय आरो गथ' साथाम दं गाज्रिखा मिथिगौ नोङा आं गाज्रिखा नोंनि नोम्फाखौबो लागोन आं मिथिगौ ना आर्मि हौवाखौ बरायना लादों बेखौबो गारदों लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअहाय गोसो गोरबोजों बरायबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आङो खावलायो गिबियावनो भिडिअखौहाय जोबजासिम नाय ना आङो मा बुंनो नागिरदों नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ स्किप खालामना नायोब्ला नोंथांमोना निश्चय बुजिनायबो नङा मिन्थिनायबो नङा जिथुनाखि थांनाय समाव एनिथिं एमजे ब्रादारा आलु ब्रादारनोहाय मा होनो कपिराइट हरनाय बा बेफोरबायदि जाहैदों आरोखि ओमफ्राय दा बेवहाय आलुनि बिब' आरो एनिथिं एमजेजों मोनसे भिडिअ बानायलायनाय जादों आरोखि ओमफ्राय दा बिनि गेजेरावहाय आङो थांनाय समाव बुंदोंमोन गावजों गाव नांलायनायसो जायो गावजों गाव हेबलायनायसो जायो होननानै आङो भिडिअ बानायदोंमोन दा बिनि गेजेरावहाय जोंहा एस जकिं ब्रादार ना बिथाङा हाबसनग्रोबाय आरो बिनि उनावहाय जाहैलायबाय सासे अनजालि बिनानावा बेबो हाबसनबाय दा मा जाहैखो एनिथिं एमजेजोंहाय नैबे आलु बिब' बा आलुमोनजोंहाय कन्ट्रभार्सि टाइपआनो गैला मानोना एनिथिं एमजेआ स्रि थाबाय खनसे भिडिअ बानायबाय स्रि थाबाय जोब्बाय ना दिनै बिथांमोननि गेजेरावहाय माने नांलायनायानो गैस्राला ओमफ्राय दायो बोरै दावराव दावसि जाया दावराव दावसि कन्ट्रभार्सिया अबेहाय जाहैखो होमबा आलु बिब'जों ओमफ्राय जिथुनाखि एस जकिं ना बिसोरजोंहायसो माने भिडिअ बानायलायफिनलायनाय बेबायदि जाहैबाय आरो बिनि गेजेराव अनजालि बिटिवाइ दा बेजोंबो आलु बिब'जों माने बे भिडिअ बानायबा बेबो होलायबाय बे भिडिअ बानायबा बेबो होलायबाय नै बेफोरबायदि जाहैबाय आरोखि लोगोफोर नोंथांमोना बुजिनो थांगासिनो नङा होमबा आङो थांनाय समावहाय बुंदोंमोन भिडिअखौ दा बानायलाय स्रि थालायलाय जिथुनाखि दायो एनिथिं एमजेजोंहाय आलु बिब'जोंबा आलुजों जालायदोंबा बिसोर सानैजों नांगौ बिसोरो नांगौबा दावराव जालायबाय थाथोंमोन नङा होमबा नों आं साइडनि मानसियालाय मानो हाबसननो गोनां हाबसननो नाङा दिनै बैफोरबायदि बाथ्राखौ लानानैनो माबा सथाम सब्रै माबा आर्मि हौवा लानाय गथ' साथाम साब्रै गोनां नै बिसिम थांबाय माबा सथाम सब्रै खालामगोन होननायसिमबो थांबाय लोगोफोर जोंहा जिथुनाखि आलुनि बिब' ना बिया मा बुंदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो बिनि उनावहाय जोंहा अनजालि बिटिवाइनिबो फैगोन गावनि एल' जादों गाव एल' जानायखाय इयो खिथानानै लादों मिथिगौ ना गावनि एल'नायखौ सोरबाफोर आरोबाव आंखौ फैसा होनानै लेंहरगोन नामा एल'नो थाखाय बिदि होननानै इयो खिन्थानानै लादों फोरमायनानै लादों गावनि एल' जानाय खोथाखौ बिराद ओंखारबाय नै एल' जाग्रा हिन्जावफोर ओंखारबाय जाहैदों एल' जाग्राफोर मिन्थिया नोंथांमोनना हौवाफ्रा मिन्थियो जानो हागौ माया आर्मिनो फानलाय मुस्लिमनो फानलाय आरो सोरबा बोराय हौवानो फानलाय हारियानायाव थांनानै फानहैलाय बिदि फानोनो थ' आङो फानग्रा बेफारिखौ सिनायथि होनि नै बेनो जाहैबाय बे बेफारिया खोनाबाय बेफारियो देहा फालांगि खालामग्रा फानि जायो गावनि सोलेरखौ बियो सिदा होनदों आं डाइरेक्ट होनखाबाय हौवा साथाम साब्रै सोलायबाय आरो गथ' साथाम दं हारियानायाव बोराय हौवाजों दोनखारलांदोंमोन र' फटक देखायनि आं मोनसे नैबे फटकखौ नाय बे फटका दा बे फटकखौ नुनानै बिथाङा होनगोन शुटिं खालामदोंमोन बे समाव शुट मुभिनि ओमफ्राय बेयाव बिथाङा बे बोराय हौवाजों दोनखारलांदों हारियानायाव ओमफ्राय फैनानै आरोबाव आर्मि हौवाखौ बरायना लादों बेखौबो गारदों गथ' साथाम दं होमबा नोङो एल' जायो एल' जाग्रा एल' जायो इयो ओंखायनो इयो मिथियो बे माबायदि एल'आ आरो बोरायफोरा माबायदि बोरायफोरनिया बोरै थनथ्र'नाय बेखौ सेस मिथियो बोराय हाथाय गहां माने थनथ्र'लायनाय बुस्थुफ्रानो थनथ्र'जोब्बाय खोमा बेफोरनो ओरैबायदि नायो ओरै फानग्राना देहा फालांगि खालामग्रा ओमफ्राय इयो मा खालामो खानायखौ स्ट्रेट होयो सेंग्राफोरा नायगौबानो स्ट्रेट होयो हगारो गाननायफोरखौ नुवाखै माबायदि गानो ओरैजाय इनि बुदामफोरखौनो मारि लाया बिदियो देहा फालांगिरिना लाजिया इसोरो फानग्रा हिनजाव नोंखौ बार होनदों आङो नों फानग्रा हिनजाव देहा फानग्रा देहा फालांगि खालामग्रा बोराय हौवाफोरजोंनो उन्दुना फैयो फैसानि थाखायनो थोस अब्ला लोगोफोर अनजालि बिटिवाइखौहाय जोंहा
आलु बिब'आ मा बुंखो नोंथांमोना बेखौ नुखाबाय नङा होमबा मिन्थिखाबाय आरो बेजों लोगोसे नै अनजालि बिटिवाइ बिथाङा मा बुंखो माने बसुमतारी दै लोगोफोर दा सोरबा मा बिटिवाइ होनना बुंलायगोन अनजालि बसुमतारी नै बियो मा बुंखो नोंथांमोना बेखौबो नायनानै लादो थावरदों बेबायदिखौ सथाम सब्रै खालामगोन आं मिथिबाय आंनि पावारखौ नों मा सानदों हा मा सानदों आंखौ मोजांबासो मोजां दै आं नोंखौ गाज्रि होनाखै मिथिबाय नोङो मालायनि एल' एला नोङो गुदि खिथा बुंनो थाखाय मोन्थाय गैया नोङो आलुनि बिब' मिथिबायना नों सासे हिनजाव आरो हाबा जायै मानसि नोङो मिथिबाय सोर नोंनो बेफोरबायदि राव नोंखौ बुंहरदों बे मानसिखौ आंनिसिम लाबो नोङो नङाबा नोंखौ जानला जागोन नोङो मिथिबाय आरो नोंनो जाय मानसिया बेफोरबायदि खोन्थादोंना नों बे खोन्थाग्राखौबो सथामसो सब्रैसो बानायनो हायाबा आंबो मानसि नङा मिथिबायना साला आंनि बारै नों मा मिथिगौ हो आंखौ बेफोरबायदि राव बाहायनो नोङो आरो आं नोंखौ गाज्रिबो बुङाखै माने नोङो आंनि भिडिअ लाबोदों आङो नोंखौ जेबो होनाखैमोन ओमफ्राय माने आङो नोंनि भिडिअखौ मालाबा नायो ओमफ्राय माने कमेन्ट गाज्रि हरनायखौ नोङो बे हिनजावखौ नोङो रायब्रा बुं बेबायदिसो होनदों आंनि भिडिअआवबो नों आर्मि हौवानो आरे आर्मि हौवा मा जोंबायदि महर गोसाया आर्मि हौवा मा पुलिस फौजि गासिबो हौवाखौ लाजोबनो हायो मिथिबाय आं गाज्रिखा मिथिगौ नोङा आं गाज्रिखा नोंनि नोम्फाखौबो लागोन आं मिथिगौ ना ओमफ्राय नों मा होनबावदों आंखौ मा होनबावदों ना आंखौहाय फिसा साथाम ना आंना फिसा साथाम नोंनि नोम्फाजों फिसा साथाम गहोदां साला लेवरा नों आंखौ बिदि होननाङा जोंखादोंसो आं गाज्रिखा गाज्रि रावावसो आं लाबोखादों होनबावदों बियो हारियानाल' मा आं जेरावबो बेरायहैयो ना दिल्लीयानो होन बेंगलरानो होन सोबावनो आं बेरायहैजोबो मिथिबाय आं थाङो आं बेरायो आंनि फैसाजों आं थांदों आं बेरायदों नोंहा बेखौ बुंनांगौनि जेबो मोन्थाय गैया आं फाननानै जादों फाननानै जाया आंहा फिसा साथाम दं ना गैया बे आंनि खोथा नोंहा बुंनांगौनि खोथा गैया मिथिबाय आलुनि बिब' नों सासे हिनजावसो नों सासे सिख्लासोबो नोङो मिथिबाय दा नों महर गैयिखायनो रावजोंबो लांजायाखै नोङो मिथिगौ ना 100 जन लानानै गारगोन आङो मिथिबाय गाज्रिखा आङो मिथिबाय दा हौवाखौनो 100 जन लानानै गारगोन आङो मिथिगौ ना नों आंखौ बुंनांगौनि जेबो मोन्थाय गैया मिथिगौ जोंखादों आङो साला नों आंनि सोरलै नों जाहोनांदों नामा नांगौ नों आंखौ जाहोनांदों आरो बेनो लासै नों आंखौ गाज्रि बुं मोजांबासो मोजां नोङो मिथिगौ ना आरो जाय मानसिया नोंनो बेबायदि राव खोन्थाहरदोंना नों आंनिसिम लाबो आं लकेसन हरगोन आं नोङो लकेसन हरबा नोङो आंखौ बे मानसिखौ लाबो नोङो सोर नोंनो खोन्थाहरदों बेबायदिखौ सथाम सब्रै खालामगोन आं मिथिबाय आंनि पावारखौ नों मा सानदों हा मा सानदों आंखौ मोजांबासो मोजां दै आं नोंखौ गाज्रि होनाखै मिथिबाय बिथांमोनखौ सानैखौबो आङो जेबो बुङा बा आंनि साइडनिफ्राय जेबो गैया बिसोरजों आंहा जेबो दुश्मन गैया बा बिसोरमोनखौ आङो रायनो जेबो पावार गैया आङो जास्ट बेखौल' बुंगोन आं थांनाय समावबो बुंदोंमोन ना गावबागाव सिरि थालायलाय मानोना नों आंहा हाबसनलायबा आंबो बैनि नाम लाना बुंगोन बैबो आंनि नाम लाना बुंगोन माने जोङो साइडनि मानसियासो साइडजों साइड माने दावराव जागोन नङा होमबा नोंबो सिरिथा आंबो सिरिथा खोथायानो जोब्बाय सेस ना जेरै एनिथिं एमजिया मोनसे भिडिअ बानायनानै बुंनानै फोजोबबाय मालाय सिरि थाबाय दा बिनाव जेबोआनो गैला नै बेफोरबायदि आरोखि सिरि थानांगौ आरो नों आं साइडनि मानसिया मानो हाबसननो गोनां हा दिनै हाबसनलायनानैसो गावजों गाव दावराव जालायलायदों हो दा जिथुनाखि नैबे मैदेर ना मैदेर बिना आलु बिब'नि नामा मैदेर जाहैबाय नालाय दा बेजों अनजालि दैमारिया हाबसननाय बा अनजालि दैमारि नङा बसुमतारी सरि अनजालि बसुमतारी बुंनाय लोगो लोगो हाबसननाय लोगो लोगो दा सानैजोंसो ग्रें जाहैबाय नङा होमबा एनिथिं एमजिया मालाय ब्लड स्ट्रिट होलांबाय खोथायानो जोब्बाय होमबा अनजालि बसुमतारीया मानो हाबसनना लानांगौ आरो बिथाङा बिराद माने क्राइम रावजों बुंनाय बेफोरबायदि बुंदों दिनै आङो बिथांखौहाय रागा जोङाखै बा दुखु मोनाखै जेबो माबा गैया आंनावहाय गोसोआव बिथांनि सायावहाय आङो मोजांसो बुंनो सानो सोरखौबा बुथारनो सोरखौबा गावथारनो सोरखौबा सुथारनो बैफोरबायदि ससियेल मिडियायाव फैनानै बुंनानै दाला सोरबा हा दा नोङो बिदि बुंनाय लोगो लोगो सोरबा सोरखौबा सथाम सब्रै खालामबा मा जागोन नोङो उमुखियासो बिदि बुंदोंमोन नै बिसोर खालामबायदां नै बेफोरबायदि सन्देहआ नोंनाव ग्रोब नांहैगोन माने मानसिया थैयो खुगायाव मैया थैयो आगानाव नै बेबायदि जाहैयो बेखायनो मालाब्लाबो नांलायब्लाबो खमलायब्लाबो ससियेल मिडियायावहाय आं नोंखौ गावथारगोन सुथारगोन फुथारगोन बैफोरबायदि बुंना लानाङा
माने बिथाङा बुंदों सोर इनफरमेशन माने आलु बिब'नोहाय सोर खोन्था हरो गावखौ बिदि होननानै बै मानसिखौ मोनोब्ला सथाम सब्रै खालामगोन होननानै बुंदों आरोखि नैबे आरोखि स' लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय बेफोरबायदि बुंना लानाङा दै रावबो आंनि साबस्क्राइबारफोर आंनि फेसबुक फलोवार्सफोर रावबो मालाब्लाबो खुगायाव बेफोरबायदि बुंनानै दाला नङाबा खुगायावनो थैगोन स' लोगोफोर थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय गोजोन्थों बयखौबो खुलुमबाय